Revelai. Seli tu. Mana ya? Moonbay Moonbay ni. Menake kesan deke. Ya. Oh. आंनि सेलायाव गासिखौबो बरायबावबाय दिनै आं दा दंफैयो बगामाथि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाय जायगाया आरो आंजों लोगोसे दङ रङियानि आदामोन नोंथांमोननो बेयाव मा मा दङ देखायलांदों नोंथांमोना नायलांबाय था आंजों लोगोसे बे बगामाथियाव मा मा दङ नोंथांमोननो आं देखायजोबनो नाजागोन थ' होनबा नायलांदों नैबे माबानि भारा बिनो दानि जों जिथि फैदोंमोन नैबे बेक साइड दामा बे मानसिं सिं बोराय बाथौ मन्दिरनो बेखौ नोंथांमोननो दा हाबनानै देखायलांगोन आङो Mancing sing barai नुयो सिं बोराय ओइ साइ मोनसे दङ माबानि दिनै आसामसो दङ नैबे जों दा जायगायाव मोनफैबाय दारागावनि माबा गैया नामा ओरै बायपास थांनाय सादेसा होननानै ओइ साइमनिफ्राय सिरि दोङो ना आलायना थांनाया बरिया जना थांनो हायो बै बेलाय दिरुं दोङो रपे रपवे दिरुंनि लामा खिन्थु माबा जाग्रा Rego sabar dulu mati dia. नैबे आं होनखानाय बादि बे मोनसे सिं बोराय मन्दिराव आं हाबना देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय था मा मा दङ बेखिनियानोमोन बगामाथि जायगा जाय सिनारि आरो लोगोसे जायगाखौ देखायनाया नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट खालाम बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों